자유 만지라 말이 자유 되네 이제 파기 되기도 다요 Hello everyone, माबोरै दङ दिनै फिन खेब नैबे ब्लगाव वाइफखौ हिन्जावखौहाय मोनसे माबायाव लाबोदों आं ENT स्पेशलिस्टनाव बिहाराव लांनो नागिरदोंमोन कच बिहाराव खोमाजों खावलायजों सानाय जालायबाय बेना ओमफ्राय जोंनि क'क्राझारावबोथ' ENT स्पेशलिस्ट थायो मोजां एक्सपिरियेन्स सोर मिथिया जाहैबाय ओंखायनो कच बिहारखौनो प्रिपेयार खालामनानै दा आलिपुरावनो फैबाय कच बिहारनिखौबो जों एपइन्टमेन्टखौ मोनासै इमारजेन्सि नांगौ जानानै मोनसे बुस्थु बावबोलायबाय आं टाउन जोंबो ड्रेस बायनो फैदों दायो ड्रेस डक्टरनाव अलरेडि देखायखांबाय ड्रेस बिनि डिउटिनि आप्रन लांफैदों ओरै लाबाय गारि दोननो ओरैबायदि समस्या पार्किं जायगाखौनो मोना आरो बेफोर दुवारावबो हस्पिटालजों थांनोबाथाय डाइरेक्ट हस्पिटाल पार्किंआव सोहै 20 रुपिस करि लायो कारबा आरो नङाबाथ' पार्किं लामा सामा मोननाय नङा डाइरेक्ट चालानसो दानजागोन बिराद ओरैबायदि आरोना टेक होननांगोन जायगाखौ बेखौबो डिउटिनि गस्लाखौ बेखौ होनदां गिदिरखौनो ला 42 44 फोरखौनो आं स्पेसाव थांनो नागिरदोंथ' लन खुदाखु खारनांलायबाय आं नै आलिपुर टाउन गेजेर स्केनार गैयै दखानबाथाय बिराद भेजाल जायोलै दा मोनसे ATM नुहुरदों आंबो थांनि आलिपुर दुवार टाउन ओरैहाय SBI ATM दङ नुहुरदों आं सलिगोन ना सलिया मिथिला नेब' गारियाव गाखोफैफिनबाय दा थांनोसै मोनसे एक्सुवेलि बिराद मोजां जायगा बेयो रेस्टुरेन्ट बागान गेजेराव नेटवर्क मोजां नाङा अब्लाबो वाइफाइ फेसिलिटि दं बिसिनाव रिजार्भ एरियायावनो होननांगोन हाइवे सेराव बेखौ मुलि जाहोग्रोबाय आं गेसनि ओमफ्राय बे हाथाइनि ओरै सादों नालाय बेना बेखौहाय नायबाय डक्टरा मुलि माखासे हरदों जादों दायो आवगायलांफिननोसै देखायगोन आं बे जायगाखौ माबायदि जोंनि ब्लगावहाय नायनो मोजां दा जायगाया जों थांगोन ना मेरला मानसिया बेमारिल' जालायखाबाय सानायजोंनो ओरै सेस 자유 만지라 말이 자유 되네 이제 파기 되기도 다요 되네 사이사 मानसि गोथैखौ नायनो गिया मानसि गोथैखौ मेगन बेखेवनो गिया मुलिखौ गियो माबोरै जानांगौ गोदनाय आंनि फाग्लिबा दे गबोबानो थाङो आं हले लोङा आरो बिदिखौ आंबो टाटा मुलि जाहोनाया बिराद बायो आं उइदाउट माने डक्टरनि मा होनो डक्टरनि रिपर्ट डक्टर लिरनानै हरागौ माने चेकआप खालामनानै माबायदि सलायदों गारिखौ जाया आं मुलिखौ बिराद जानो बायो आरो मुलि जालाबायबाय थानाया मोजां नङाना जों सानायाव मायाव पेन किलारनो मा होनो जालाबाय थायो खिन्थु बेफोरजोंनो बुहुत साइड इफेक्ट जायो जोंनि गोबां मानसिफ्रा मोनसे बेमार फोसाबनो थाङोब्ला बुहुत साइड इफेक्ट थालाङो मुलिफ्रा ओंखायनो जेसे हायो मालाबा हमिय'पेथिक आरो गावलिया मुलिफोरजोंबो कियर खालामनो नाजानांगौ आं बेखौ सानो आरोना जाथाराबान्देन माबा मोनसे आं थांनोसै मोनसे खोथा आं ड्राइभ खालामजेननोसै नै बार्थडेनिबो शपिं खालामनांगौ बिनि बार्थडे दङ गाबोन अर्थात ना मा होनो बिसेस करि 22 फेब्रुवारि दिनैहाय मानगोनां रन्जन दैमारि सारनि बार्थडे गाबोन नै बिथांजोनि बार्थडे आरो बार्थडेजों लोगोसे सारप्राइज दं आरो बिथांजोआ मोनसे बार्थडे भिडिअखौ गावनि माबायावसो होगोन आं बे एबार बिनि मोजां लोगोफोरबो फैगोन स्टाफफोर फैगोन ना फैया स्टाफ फैयोनो बेना ओमफ्राय मोनसे गोदान चेनेल हिन्दीनि मेडिकेल टिप्स प्लास ब्लग
नेशनेल लेंगुवेजाव खालामनो नागिरदों बिथांजोआ बर'ना बर' एक्सट्रा थागोन बैनो बिदि गाबोननि ब्लग भिडिअखौ नोंथांमोना फार्स्ट भिडिअ हिसाबै बिथांजोनि चेनेल गोदानाव सुननो हागौ आंनोबो खिथायाखै मा चेनेल जागोनथाय चेनेलनि नामा मासे स्पिड ब्रेकारब्रा ममता आबैनि संसारावलाय फुरा जंगल दाउ खिलानानै दोनलाय बेनि दहाय हस्पिटालावनो सासे आदा लोगो मोनदोंमोन दिल्लीयावहाय प्राइम मिनिस्टार थाग्रा सेरावनो मावोमोन बियो डिउटि ओमफ्राय साहा लोंहोबाय बिथाङा ओमफ्राय थादोबो होनबोनो रोङासै आदा भिडिअखौ नायदोंब्ला सरिलै माने इमारजेन्सि जाबाय जोंबो ओरै थांफिनदोंमोन हस्पिटालाव नोंखौ नुवासै ओमफ्राय साहा लोंहोहरलायदोंमोन आदाया बिसिखौहाय अपारेसन खालामनो लाबोदों अपारेसना साक्सेस जाबाय बिथांनाबो फुरा जंगल बियो आलिपुरदुवारनि रिजार्भ बे सेरावनो दा बे जायनाखि रेस्टुरेन्ट प्लास भेराइटि टाइप्सनि ओमफ्राय बहाय माबो मोनो मा मोनलाय औ टि लिप्स दा रेस्टुरेन्टआव हाबखांबा दाखौ दा जिरदो रेस्टुरेन्टआव हाबखांबा होबायानो थानो हाला आं लाखि दिनै बै माबा नुहुरबाय आं सिनायदोंना नोंथांमोनाबो एसे माहुत गोनांसो बियो बेखौनोथ'ब्रा हाथी मैदेर गणेश बाबा नुबाथाय आंना लागा चमचमाती होयै जायो आं केमेरा बेथायनो रोङासै मानैमोन फाइनालि सफैबाय नों मा जागोन नोंनाथ' हाथाय सादों नैबेयावनो फाइनालि जोङो दा सफैबाय दाब्रि टि गार्डेन सेरावहाय मोनसे बे जायगा बिराद बिउटिफुल बहाय ओमफ्राय भेराइटि टाइप्सनि बहाय टिबो मोननाय जायो सापात ओमफ्राय साहा लोंनो आरो जाग्राफोर मोनो बिराद मोजां थ' बिसिनि थासारिया बेबायदि बानायदों स्टेन्डार्ड मेनटेन खालामनानै मा पसन्द जागोनथाय बिथांजों जानो दोनो मेन्युआ बिराद गिदिर नै मोननैखा टिनिया टि एक्सट्रा ओमफ्राय टिखौहाय नैयाव साजायनानै दोनदों बिसोर बेनि मा टाइपनि टि नांगौ बे सिङावहाय साउन्ड एनि टाइम सोलिबाय थागोन मिउजिक ओमफ्राय बैखौहाय डेक'रेसन हिसाबै बिसोर माबायदि बानायदों आं बिथांमोना देखायनो नै मालाबा फैयोब्ला फेनबो बिराद मोजां होनानै दोनदों नैबे बार्निश खालामजोबदों बिसोरो बेखौ जिरायग्रा दंफांनि ओरैबो जोबोद मोजां बे डिजाइनफ्रा बिराद मानसि जायो मर्निंनिफ्राय लानानै इभिनिंसिम मा जानो लुबैदों नोङो अर्डारा कर्न जुखामनि फ्राय ओमफ्राय आलु चप मा सुइट कर्न ओमफ्राय ओमफ्राय आलु चप जानो चाहिए वेजिटेबल बटर मसाला स्वीट कॉर्न ओमफ्राय मोमो बेबायदि आरोना नै मेन्युआ হবে না আচ্ছা তাহলে আরেকটা চিকেন মোমো দিও হ্যাঁ স্টিম थ' दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै अर्डारखौ होबाय बिथाङा माल्टिपोलनो बिथांजोआ जानोसै मानोसै दा ओंखारलांसै लासैनो हस्पिटाल भिजिटआबो जाबाय नायनोसै थिग जागोन ना जाया माबा माबि जानो लुबैदोंना बे हाबफैबाय लाभ इउ अल लोगो मोनगोन बिथांजोनि बार्थडे गाबोन ओमफ्राय मा चेनेलथाय दाहाय बा गाबोन आं एनाउन्स खालामगोन र' मिथियोब्ला गावनि बार्थडे भिडिअ होयो लाभ इउ अल